खुसिया आयौ मासे गिदिर गिदिरनि सोरबा दांना थिखोलाय नोङो गगोन दे दान बारलाबायगोन आं बाय आं थिखांनानै सोरबा हमनो रोङा खुसियाखौ इदि हमाना मासे गिदिर ओरै मालाय खेथाबोसो औ दे दोनदो ओइ हासुबावबायहाय खुसिया हासुयो हामबावबाय बिराद हामबाय जानांसिगोन होमबा हामबाय गाबोन जादो आयौ जेबो उदैयाव मैला गैला साफा खालामनानै दाखालि हामजोबबाय एथ' गिदिर फाग्ला जागोनलै माब्रै दं इलाय माब्रै माथाम फैदों माब्रै इलाय हे सर मानो माब्रै गेज्लाबखो ओमफ्राय जाना इलाय सेरबैसे जागोन मानो जागोन सेरसे बारा दं